सिगाङाव जांख्लाखौथ' बयबो मिथिखायो बर'फ्रा मोनबा गाखोलांग्रा माबाफोर हाननो थाखाय दा जोंनाबो बिदिनो जोङो हारिनि थाखाय मोनसे गोजोननाय नङाबा जेनेबा सान्ति बेखौ हाननो नागिरनाय बेयाव जेनेबा इडुकेसनबो दङ गेलेनाय नोजोरबो दङ ओमफ्राय टयसआबो मोनसे बिराद गिदिर मोनसे पार्ट जांख्ला टयसआबो ओमफ्राय जेरै आं दहाय बुंलांदों बेबायदिनो कि दानि जोंनि जायगायाव हालामाव गथ'फोरा बेलेग कालचारनि टयसजों बिराद गेलेयो डरेमन सिनचेन बिदि स्पाइडारमेनजों दा बेनि जायगायाव जोङो जुदि गावनि कालचारनि मोनसे टयस होनो हायोब्ला बे हिसाबै बे टयखौ बानायनाय जादों आरो ओमफ्राय बेखौ जों डल होना बांसिन टयस होनो मानो होनबा टयस होनबाथाय जोङो एसे जेनेबा डिफारेन्ट जायो मोनसे पारपास थायो आरो ओंखायनो बेखौ टयस फर अ रिजन नङाबा हेरिटेज टयसबो होननानै जोङो जेनेबा मिथिजानो लुगैयो मानसिफोरनि गेजेराव औ एक्सुवेलि आङो एज ए प्रफेसन आङो डिजाइनार आङो उन्दैयावनो जेनेबा मा होननानै जोंनि जायगायाव इंलिस मिडियाम गैलाय होनलायखाय आं बिब्थैजों थाबायदोंमोन फरायनो ओमफ्राय बेयाव फरायनानै आं नवोदयआव थांबाय नवोदयआव थांनानै ओमफ्राय आङो एनआइडिनि थाखाय फरिखा एन्ट्रेन्स होनायाव एनआइडिआव थांबाय एनआइडिआ एक्सुवेलि नेसनेल इन्स्टिटिउट अफ डिजाइन बिराद गिदिर बे कलेज आरो बियो बेयाव जेनेबा जोंनि जेसेबां जेनेबा लग'स दङ एसबिआइ लग' आइसिआइसि लग' बिदि मेरला लग'फोरखौबो बानायदों मेरला डिजाइन जेनेबा बे ससाइटियाव होफिनदों आरो ना एस ए रिसार्च इन्स्टिटिउट बायदिबो बेयो माने वार्क खालामो ओमफ्राय बेयाव आं थांनानै बुजिबायखि जोङो जेनेबा मिनिमामनिफ्राय मेक्सिमाम खालामनो हायो मानो होनबा माने मिनिमामनिफ्राय मेक्सिमाम माने जेनेबा जोङो एभ्रिटाइम ओरै सानोनाखि कमप्लेन खालामो जोंनाव गैया होननानै माखासे बुस्थुफोरा बेखौ जोङो जेनेबा गैयाखौ बानायनानै नङाबा फिगार आउट खालामनानै बरननो हायो आरो दा आदाया सोंदोंमोन आंखौ अबेहाय सोलोङा होननाया एसे कुइसना दै बादि लांबाय आं डिजाइनार नालायथ' ओमफ्राय डिजाइननि जेनेबा बेसिक जेनेबा एसेन्सखौ मिथिखायो बे हिसाबै बानायनाय जादों आरो बे बुस्थुखौ जोंनियाव दा हिस्ट'रिकेल मिथिकेल ओमफ्राय जेनेबा माखासे प्रेजेन्ट केरेक्टार्स बेफोरखौ लानानै बानायदों जोङो हिस्ट'रिकेल होनोब्ला जेनेबा जोंनि आवगायनि जोहोलाव दैमालु सिखोना जोहोलाव बेफोरनिबो माखासे मिथिकेल केरेक्टार्स होनोब्ला जेनेबा जोङो नैबेखौ लाबोदों बे मिथिकेल केरेक्टार्स होनदों आरो जेनेबा मानोना जेरै माइ लेमोना माइ लेमबाथाय बे फुथुलाया फैयोमोन जाहैदों ओमफ्राय माइखौ बे लेम होयोमोन जाहैदों ओमफ्राय खिन्थु बे फैनानै माइ लेमबा माइखौ बांसिन मोजांसो खालामोमोन जाहैदों बेबायदि जेनेबा मोनसे मिथिकेल गोदो गोदाय सोरबा खोन्थालांनायफोरखौ लानानैबो जोङो बै बुस्थुआबो थालांथों जेनेबा बै सल'बाथा बै गोदोनि रुजुनायफोराबो थालांथों होननानै बेखौबो लानाय जादों ओमफ्राय जेनेबा जोंना गोदो जोंनि माबा फादार अफ बड'फा बेनिबो केरेक्टार गथ'फोरा गेलेनायावनो जेनेबा मिथिथों बेबायदिनो ओमफ्राय सिखोना जोहोलाव ओमफ्राय जेनेबा हमना ना गुरबाथाय माबायदि खाथेयो खर'खौ मारै खाथाबो बेफोरनि बायदिबो थागोन माखासे सल'बाथा बेजों थाफादेरगोन सल'बाथाखौनो दा बिदिनो आरो ओमफ्राय टयसआ मा मोनगोन होनबा बेफोरनो एनिमेल्सनि दङ बार्ड्स दङ ओमफ्राय जोंना बाटारफ्लाइ दङ ओमफ्राय केरेक्टार्स हिउमेन केरेक्टार्स औ आङो एक्सुवेलि दाखालिसो टाटा स्टिल होननाय मोनसे साम्बाद माबायाव जायो बेयो माबानि आरो टाटा स्टिल फाउन्डेसन मोनसे टाटानि बेयाव आङो सेलेक्ट जादों फुरा अल अभार इण्डियायाव 8 जनल' सेलेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बेयाव आं हारसिं सेलेक्ट जानाय बायदि जादों आरो बर'फोरनि मादाव जेनेबा आं बर'फोर मा हौवाफोरनि मादाव आं सासे सेलेक्ट जादों माखासेफ्रा बांसिनानो हिन्जावमोन बेयाव आङो जेनेबा गथ' बुरखायनाय बेनिखौ लानानै मोनसे प्रजेक्ट बानायनो नागिरदों ओमफ्राय बेयाव आङो बे बुस्थुखौ देखायहैदोंमोन ओमफ्राय हजोंनि मेरला फेकाल्टिसफोरा बाटारफ्लाइखौ बिराद मोजां मोनदों सिखिरिफोरखौ मोजां मोनदों ओमफ्राय आं इन्सटाग्रामाव बेनि सायाव रिलबो बानायदों मोनसे ओमफ्राय बेलेग कालचारनि मानसिफ्राबो नुदों आरो ओमफ्राय दा मोजां बुस्थुआ बे बेलेग कालचारनि मानसिफोराबो जेरै सासे हिमाचल प्रदेशनि सासे आइजो ओमफ्राय नागालेण्डनि सासे लोगो जोंनि बिसोरबो जोंजों कलाबरेट खालामनानै माखासे गावसिनि टयस बानाय जानो लुगैदों जोंनिफ्राय जोङो रायजो राजानिसिम बेखौ खावलायनो थांगोन जेथुबां हायो शेयार खालाम ओमफ्राय जोंनो अननाय हो ओमफ्राय अननाय नङाबा खोमाबो खेबजागोन दे जेबो नङा जों सोलोंनो गोसो रेडि ओमफ्राय एसे बायलायनानै जेनेबा जोङो फाइनान्सियेलि पुश खालामबा जोङो मोजांनिफ्राय मोजां प्रडाक्ट लाबोबावगोन ओमफ्राय जोंनाव मेरला आइडियास दंबावो ओमफ्राय बे आइडियासखौ जोङो जेनेबा मेरला गोदान स्टुडेन्टसफोरखौबो नङाबा जाय प्रब्लेमाव गोलैनाय बिसोरखौबो जों हेल्प खालामनो गोसो दङ ओमफ्राय बेनोसै आरो अननाय मोनबाय थाबानो जाबाय आरो